कयेकथा गामियाव थांनानै बुंदोंनो जोंखौ मानो गाज्रि मोनखो बिथांमोनहा बुंदों जे नोंसोरथ' गोदो बुंदोंमोन इलेक्सननि आगोल नैबे कालभार्टखौ गभर्नमेन्ट जाब्लानो खालामगोन दा 3 बोसोर जाबाय बोरो कालभार्टआ जोंखौ नोंसोरो गाज्रिसो रायग्रा जाबाय नोंनाव थाङोब्ला खामानि लानानै जोंखौ गाज्रिसो रायहरो जों नोंसोरजों गैला होनना बुंदों बिपिएफआनो देरहागोना दिनैनि दिनाव खाथां खाम्फा बरगयारि जोङो वेल प्रिपेयार दा बिपिएफनो स्थितियानो बयनिख्रुइबो साबसिन बिसिपिआबो जोंनि बायदि नङा इउपिपिएलआथ' नंखाया कंग्रेसआबो जोंनि बायदि नङा बिपिएफआनो देरहागोन बेयो दिनैनि दिनाव खाथां इउपिपिएल बिजेपि सरकारा रायजो राजानि जेबो मावनो हाया बेखौ हमदांनो हाबाय रायजो राजाया सिक्स शेड्यूलनि जि स्पिरिट बेखौनो फोजोबनो थांगासिनो दङ दिनै सेटेलाइट खालामनो थांगासिनो दं बिथांमोना आरोबाव समस्तिखौ 60टा खालामनानै ट्राइबेलफोरनि जि रिजार्भेसन बेखौ खमायना होनायनि मोनसे आरो कनस्पिरेसि खालामनो थांगासिनो दं दा बेफोरखौ बुजिजोबनानै बयबो खौसे जानानै बिपिएफखौनो समर्थन खालामनो होननानै दिनै आगोलबोगासिनो दं फैगौ एमपि इलेक्सनाव बिपिएफ दलानो देरहागोन इउपिपिएल रावबो भट होगोन इउपिपिएलआ जोंखौ जेबो मावाखै होनना बदनाम होयो बिटिसिनि मोनब्रै जिल्लाखौ सोर सोरजिया बिपिएफआनो सोरजिदों जुदि मोनसेबो स्किम मावाखैब्ला बेखौथ' जाम्बा होननाय जागोन बिटिसि दादों जोङो इन्टारिम काउन्सिल दादों जों जनानै थायाखै मोनब्रै जिल्ला जों बानायगोन ना बानाय जिल्ला दंमोन नामा जोंनाव उदालगुरि जिल्ला दंमोन नामा बाक्सा जिल्ला दंमोन नामा चिरां जिल्ला दंमोन नामा क'क्राझारल'सो जोङो मोनब्रै जिल्ला दादों बे मोनब्रै जिल्लाखौ माबोरैहाय सासन खालामनो साब डिभिजन नांगौ ओंखायनो जोङो गसाइगाव साब डिभिजन पर्बजरा साब डिभिजन बिजनी साब डिभिजन ओरै सालबारि साब डिभिजन तामुलपुर साब डिभिजन ओरैहाय भेरगाव साब डिभिजन 10टा साब डिभिजन जों खालामदों जेरावहाय एसडिसि अफिस गैया बाहाय एसडिसि अफिस जेराव ब्लक अफिस गैया जों ब्लक अफिस जों खालामदों जों बिटिसि सालायनो थाखाय बिटिसिनि मोनसे पार्मानेन्ट सेक्रेटारियेट नांगोन नाङा जों बेखौ बानायदों दिनैनि समाव इउपिपिएलआ बिपिएफखौ गिनानै जगदान जानो नागिरनायफोरखौ हमथाना लाखियो आरो ओंखाम ना बेदर जाहोयो जोंबोथ' खोनादों नुदों दाख्लैनिफ्राय बिथांमोना खर' गाज्रि जादोंनो जे जोंथ' अर्गानाइज खालामाखै गावसिनि जायफ्रा इउपिपिएलनि मावथि बिथांमोना बिसोरखौ गाज्रि मोननानै ज' गावसिनि गेजेरावनो रायलायलायदों ज' जालायदों दे बिपिएफआव हाबनोसै होननानै बुंफैदों आरो दिनैनि डेटखौ फिक्स खालामनानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों बेखौ मिन्थिनानै बिसोरो मा खालामदोंनो ज' गारि लानानै गामि हाबदों आरो दिनै खुंग्रिङाव माने ओंखाम जाहोलायनानै बाहाय फैनो नागिरनाय मानसिफोरखौ हमथादों डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस